जोंनि रुंसारि गपाल स्वर्गियारिनि जा सारादु खुंनाय बे दा अपेन सेसन जागायजेनसिगोन। बेनि थाखाय जों दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गुबुन गुबुन आफाद बिथांमोनाबो सफैखाबाय। दा रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथांनि जा खामानि मावनाय दांनाय बे जोबोद मोजांमोन। बियो एकेलेथारिहाय सासे खनगिरि, दामगिरि, मोसागिरि, आरिमुगिरि, फोरोंगिरि, केमेरामेन, माने गासै बिथिङाव बेहा रोंगौथि दङमोन। आरो बियो सासे जोंनि बर' हारिनि गेजेराव सम्पद बादिमोन। दा बिथांखौ जोङो खोमानो गोनां जाबाय हरखाबै। आरो बिथांनि रुंसारि जानायाव बर' हारिहा गोबां खहा जादों। बिथांनि बिमा बिफा, ओनसोलजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादानो सासे मोजां गोरों मावथि, हारिमुनि मावथि, आरिमुनि मावथिखौ जोङो खोमानो गोनां जाबाय। बेनि थाखाय बर' हारिहा जोबोद खहा जादों। आरो बिथांनि जा मावनाय दांनाय बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजा, लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' रेडिअ' टिभि आर्टिस्ट एस'सियेसन आरो बिसा, बे गासैबो लोगो जानानै मोनसे टाइटेल बिथांनो होनाय जादों जे आरिमु जोहोलाव होननानै। बियो जिहेथु आरिमु बेलायाव जोबोद रोंगौथि गोनांमोन। आरो बिथांनि जा आरिमु दाननाय, लंथाइ बानायनाय, बियो जोबोद समायना समायना। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोननि जा मुसुखा बिथाङा बानायदों, बे जोबोद गुबुनजों रुजुजायै। बे बेलायाव बिथाङा जिथु सेंग्रा बैसोआवनो बेबायदि सासे रोंगौथि सुबुंनि बिदि जोनोम मोनदोंमोन। आरो बेनिखायनो जों साफ्रोमबो लोगो नांनानै बिथांखौ मोनसे मोजां बिमुं दोननाय जाबाय, बे आरिमु जोहोलाव। आरो बे आरिमु जोहोलाव मुङैनो बे गपाल स्वर्गियारिया अरायसम मिथिजासिगोन। आरो जों सानो जा बिथांनि मावनाय दांनाय, बिनि आदर्शखौ लानानै बर' हारिनि उन जोलैफ्रा आवगायगोन आरो हारिखौ सिबिनो थाखाय, आरिमु सिबिनो थाखाय थुलुंगाखांगोन, आं बेखौ आसा खालामो। जों बिनि थाखाय एसे सावरायदों जे जिहेथु बिमुं होबाल' जाया, बेनि थाखाय माबा मोनसे अराय समनि थाखाय माबा मोनसे मावनानै गालांनांगोन। बेनिखायनो जों आरिमु जोहोलाव गपाल स्वर्गियारिनि मुङै जोङो माबा मोनसे बान्था, बोसोरारि बान्था, बे बेलायाव खामानि मावनाय बिथांमोननो जोङो होनायनि राहा खालामगोन। आरो बिनि थाखाय जोङो दानि बिटिआर गभर्नमेन्ट बेजोंबो जों सावरायगोन। दुलाराय बर' हारिमु आफादा बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म एवार्ड, उस्ताद कामिनी कुमार नार्जारी एवार्ड बेखौ होयो। बेबायदिनो आरिमु जोहोलाव गपाल स्वर्गियारि बिथांनि मुङैबो जोङो मोनसे एवार्ड जोङो होगोन। आरो बिनि थाखाय जा बेब'स्था लानांगौ, जुरि बर्ड दानांगौ, जों बेखौ उनाव सावरायनायनि गेजेरजों जोङो थि खालामगोन। माखासे जोंनि बर' बिथिङाव नुदों जे बेबायदिनो माने आरिमु जायफोरखौ जों आर्टिस्ट होननानै बुङो, नाथाय गोबाङानो नासयजानाय। दा बे बेलायाव नोंथांमोना बिथांमोननि जायफोर जोहोलाव दायो सिखारबोदों, बिथांमोनखौ फोजोबखांनो थाखाय माबायदि खामानि मावदों? जोबोद मोजां सोंथि। जे जायफ्रा आरिमु बायदि बायदियाव ओंखारो, जों नुनो मोन्दों गोबाङानो गैजारोङि न'खरनि, रांखान्थि लानानै हालोदफोरा जोबोद गाज्रि, गाव जेने थेने थांनानै थायो। बेबायदि मानसिफ्रा बे आरिमुनि गेजेरजों हारिमुखौ सिबियो। दा गपाल स्वर्गियारियाबो बेबायदिनोमोन, सासे माने जोबोद गैजारोङि न'खरनिफ्राय फैनाय, आरो बेजोंनो बियो जेने थेने थांना थायोमोन। दा बे आरिमु बे बिथिंफोरखौ गासैखौबो बे गैजारोङि मानसियासो बांसिनै फोथांना लाखिदों। साफा सानै दङ जायफोरा एसे गोनां गेदेर न'खरनियाबो आरिमु सिबिदों, नाथाय बांसिन गैजारोङि न'खरनिफ्राय सिबिनायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बिथांमोना ओरैबायदि सिबियो जे न'आव ओंखाम गैयाब्लाबो, उदैयाव ओंखाम गैयाब्लाबो हारिनि खामानियाव बिथांमोना ओंखारदों। दा बे बेलायाव जोंहा सरकारफोराबो दायित्व दङ बिथांमोनखौ एसे नोजोर होनानै बिथांमोननि रांखान्थिफोरखौ एसे गोजौ दैखांनो। दा जों गुबुनखौ नायहरब्ला नुयो जे सिनेमा जगतआवनो जा बा संगित जगतआवनो जा, बै जोंनि भारतनि माखासे
हारिफ्रा गाव हारिनि मानसिफोरखौ बिदि रोंगौसाफोरखौ आर्टिस्टफोरखौ गोजौआव दैखाङो नाथाय जोंनि बर'फ्रा बे बेलायाव एसे उन जानानै दङ जोङो सावरायखांबाय जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां सुख्राम बर' आं आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां शिब प्रमद बर' बिथांजों जोङो सावरायबाय जे बे बेलायाव जों माबाफोर गोदान राहा लानो हागोन नामा जे जोंनि गैजारोङि आर्टिस्टफोरखौ गोजौआव दैखांनो थाखाय एसे थांनानै थानायनि राहाखौ मोजां खालामनानै होनो हानायनि थाखाय माबा राहा लानो हागोन नामा जों बेखौ सावरायदों बिथाङा खौरां होदों जे जोङो बेखौ सावरायफिननानै गोदान राहा लानो जोङो बेब'स्था खालामगोन होननानै आरो जों बेखौ जुर होदों दुलाराय बर' हारिमु आफादा जे मोसानाय थेनायनिल' नङा जेसेबां गुबुन गुबुन आयदायाव आर्टिस्टफोर दङ रोंगौसा दङ बिथांमोनखौ रांखान्थि लानानै एसे जौगाहोनाय आरो समाजाव मान सनमान लाबोनानै होफैनाय बे बिबानखौ एसे सोलायनो थाखाय जोङो बेब'स्था लादों